आंनि बे मन्जुलि ब्रह्मनि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं आंहा दिनै थांसै कुसुगाव पानबारियाव आरोना न'बो नुफेराखै फार्स्ट टाइम थांगोन आरोना बिमानैनि न' बाबानि बिब' असे आरोना बिब'ना बिनानावमोनथाय बिनानावसो मोनगोन गोसोआव गैला आङो स' थांगोन जोङो हिन्जाव गोदानखौ ओंखाम जानो लेंहरदोंलाय आरोना बेयावबो हिन्जाव गोदानजों आंजों थांलायगोन हाबा जानोसैबा ओंखाम मोनजायोहाय गाइसमोन ओमफ्राय बेनि ओंखाम मोनजानायाव आंहा जायै जायै देरख्रुबजोब्बाय नै ओमफ्राय आंना हासबेन्डआ थांनाय नङा आरोना जास्ट दोनलांगोनल' बेयो बै स्टेन्डसिमल' आरोना मा होनो गारि स्टेन्डसिम ओमफ्राय जोङो साथामल' दिनै नानि गैया थारमाने नानिया स्कुल दं नालाय स्कुल फैबाय ओंखायनो स्कुलाव दोननानै जोङो दैसाजों आंजों फैबाय आरोना बिमा दैखौ लोगो हमनोसै थ' न'बो नुवाखै लाइन गारिजों थांसै कुसुगाव पानबारियाव आरोना जयगुरु ना मा मन्दिर होनामोनथाय रुफामनि मन्दिर खाथियाव जाहैदों बे आनैमोनाहाय थांसै सोङै सिंखाव थांसै आरोना नोंथांमोना आंनि भिडिअखौ जाय जाय नायनो इन्टारेस्ट दं नायदो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होदो आंनि चेनेलखौ आरो फल' खालामदाबो दे गाइसमोन फैलायबाय नै ससे मा होनो स्टेन्ड गारि स्टेन्डआ बैयावसो आरोना बाजारनि एसे दावखोनांगौ आरोना आधा किल'मिटारसो ओमफ्राय नै जाग्रा लाबाय आरोना स्प्राइट मिस्टि आलासि जाहैनाय खाजा लांनांगौ आरोना गाज्रि नुयो आखाइ गोजा थांबा ना मा होनो बेदर दर जाहैनानै आखाइ गोजा थांबाथ' गाज्रिया नुखागोन आरो लाइन गारि गाखोनोसै जोङो सान्दुङा आरोबा दिनै बारा गैयाहाय गाइसमोन सान्दुङा एसे खम आरोना मिउजिकआव नै हिन्जाव गोदानाबो गाखोबाय मिउजिक होनांगौ माथो होनांगौ खुमब्रा गारिसो होनो हिन्जाव गोदाना बे गारिखौहाय हैसो गरमा आयु मन्दिराव लाखिफैबाय आरोना जयगुरु मन्दिरावहाय ओमफ्राय बबेजोंबा दावखोलांसै आरोना एसे मन्दिराव ओंखारनानै थाबायबो होबाय जोंखौहाय सफैबाय आरोना माबा न'आव आन्दायनानैहाय नैलाय जोंना बेनो आनैया सिख्ला गाननायालाय मा जाननांगौ हराखै लाबोबाय जोंनो होफिनबाय नै थरसे लांदो थरसे लांफै थरसे लांदो बे बिबुनियाव होदो ना आं बिदि जादो दख'ना दादों आरोना बेनो मोनदां आं मैया गाननायनिया बेनोखामोन ना गांफेमोन बे दख'नाया गांफेमोन 25 खान खयथा हाखो बेलाय बे माबाखौ गुनाखौ थिखोनांगौ जिखुनजा दानो गोरों खालि खायजोबखायो नालाय मामा मुखासथ' दंखायो नालाय आगरा मुखासथ' नालाय आगरा जाम्बि मोनसे गारदोलाय मोननै थिखोदोलाय बिदि आगर हिसाबै बावबा खाना जाबाय लिरनानै हरखागोन ना नों रोङाबा खाथायाव थिखोना हरखायो हिन्जाव गोदाना जोंना सि दानो रोङानो बिखुनजोआ सि दायो ओमफ्राय नै ओंखाम जानोसै जोंहा नै हायाव ज'नो गुसुनो आरोना ओंख्रिया नै अमा बेदरजों आलु मैथा ना दालि ना सबाय जहल ओमफ्राय नाफाम बाथोन जाहैदों बे जाहैबाय बिबोनां ओमफ्राय नैबे जाहैबाय फंबायनि हिन्जाव आरोना फंबायफ्रा मथु थार आंना आंखौ दा हरखानो आयु आंना बिमानैया नै बेनो बाबानि बिब' देरसिन सेकेन्डसो ना आनै नोङो 2 नाम्बारसो ना 3 नाम्बारालाय 3 नाम्बार फानि फंबायसो नालाय औ 3 नाम्बार बै गलादाङिनासो देरसिन ना औ बे देरसिनल' ना गोलैगोन नै दैसामोना ओंखाम जानोसै गस्ला गानैखाय लाजिनानै फैसै जोंना नैबे फंबायनि हिन्जाव आरोना बिजानै बाय ओंखाम जाग्रोन बिया आंनि भिडिअखौ नायबाय था दे
ओरै फैदो एसे हाय होनदो हाय गाइस होनदो फैदो फैदो बाजुना लाजियो गावहा फैदो गाबोन नुगोन गाबोन हगारगोन आं होनबासो दा नोङो आंखौलाय मानो खेबाखै आनै आंनो ओरै फै जाम्बि हाय गाइस होनसै फैदो मा क्लासाव फरायो खोन्थादो दे सना गामि क्लासानो गामिसो क्लासानो गामिसो नोहाय जिबियाना खानबारिसो क्लासानो क्लासनि नामानो खानबारिसो थाखोसे ना थाखोनै होनदों जाम्बि थाखोसे ए नोंना लोगोफ्रा मा मा नाम खोन्थाफैदो बाल दे जिबिका जिफा रिजु रिमा ओमफ्राय बावबायदां गावहा ए नों सेरे थामब्रैखौ मोखासो हाजोब्बाय दे ए ओमफ्राय खख'खौलाय नै जोंना दैसाया बेखौ आवलायगासिनो दंथारो आरोना नैबे बिबोनां फंबायनि हिन्जाव अबेनि नोङो आं आलागिनि हा आलागिनि क'क्राझारनि हरिसरा बिसादिना मानो बुबाय थायो बियो हामगौ बायदि रेजेंखा हामासोना बिदिसोना दैसाया बेखौ खानायाव हमनानै बोखांनानै सोगाबखांबाय आरोना आद्रि आद्रिनो नैबेयो जौआखाय बुस्थुआ बारा बेयो हाय नदे बाबा केमेराया बाबा हाय नदलाय दे दैसा नै केमेरा नाहर जाम्बा हाय थासिगौ लाग्राखाय सालाखासै भिडिअ लाग्राखाय आरो नुहरबावबाय नायसाय रुबा दुबोगोन आंखौ बै आबै आरोना बे आबैया जाहैबाय जोंनि आनैनि बिखुनजो माने आमाइनि बिमा आरो गोलैसै बिस्रा जुखाम जिरदों मा खालामो जुखामखौसो जिरनानै औ एवनानै जायो आंनो मानो एवदिया आंनो आनैनो मानो एवदिया नोङो आंनो मानो एवदिया नोङो होनजायो एसे नाहरदो बाल दे केमेरायाव नाहरनो दे आबौखौबा नोंबो फुदुंदो बाबा नोंबो फुदुंदो दे आबैखौ फुदुंदो दे दे होनबा आबौखौ आदैखौबो सना आदैखौबो होनदो गारि नुना जायो नामा हाय थांसै थाथ'दो दे नै फंबाय आंना थांसै थाथ'दो दे नानि हाबायाव थांफा ए थांदो होनबालाय हाबा लांसै आनैजों जों एखे नुना नुवा आनैबो एखे नुवा ना मोदोमा सोरना देरसिन आंना देरसिन जाम्बिलाय बेलाय मोदोमा सोरना देरसिन आगै खोन्थालाय नोंखौनो ना आंना आइना एसे उदैया गेन्द्रिसिनहाय आंनाबो उदैया गेन्द्रिखाद दख'ना गोलावा नायखाबाय नाय आं लांसै दे फुदुंदो माने होसे आनैखौ फुदुंदो जाम्बिसो नायखाबानो जायो आरो बै गैलाबा नोङो बेल' खाथिबा दख'नाया नायनानै मा लाब दं नङा जेनेबा गोलावसिन नै गाइसमोन आंहा बिमानैनि अननायाव मोनलायबाय बिमानैनि अननायाव मोनबाय आरोना गोलावखौ नायाखिसै आङो गाननायासै जायो सुवाखै जेबो नङा औ नै गोलावसिन दाखाबाय सुवाबाया नालाय थांसै न'आवहाय थारमाने बेलासिबाय आरोना साराय थिनथा जाबाय आरोना थांसै ओंखायनो न'आव थानो ओंखारबाय नै ओंखारनायफ्रा बेसे गिदिर बाहागो जालायलायनाय बेसे गिदिर खुमब्रा बांद्राय फिसाबा लाङा आङो जौसेबा लांगोन एसे थाङो नोंसिनो हट नै खुमब्रा मोनलांबावसैनो लाङा होनखायाहाय आंबो लाजिखाया आलासि जाफैनानै खुमब्रा लांनो बिबाय आरोना खुमब्रा लांसै खनबावसोहाय आंबो लाजिखाया जारलासो जागोन साबा नानिया जाया साबाजों फैयो दखान हैयो जाहैदों आनैयाहाय बै मन्दिर खाथियाव नानै ए मन्दिर खाथियाव नङा बै
माबा फाइभ बाजार ना माबा बाजार ना मा बाजार मोनलाय बे बाजारा बाजार नङा बान्दो बाजार बान्दो बाजार ए फिसा फिसाबा नांला सोरना मारै एवनांगौ थोस बाथोन नामा आंसै गारि सरगाव गारि हिनजाव गोदाना मा थफ्ला लानानै थाबाय थाखो हिनजाव गोदाना आंखौ जानो हायाखै होनदां दिनै ने जायाखै आइनो दा बायनोदो दे थांसै बाय गारि आरि फैगोन कुसुगावनिफ्राय ओमफ्राय जोङो थांगोन ओरै हनै दैसाया ओमफ्राय दा अट'आव बेजों फैगोन बेजोंसो फैगोन ना फैगोन ना मानो होनबा है अरजाया एसे एनै सान्दुङा आयु गरमाबो माथो गारिखौनो लांजोबो जेबो नङा साबसक्राइब खालामबाय आं खालामना होबाय एबार आंखौ नुबाय थासिगोन दैसाया जोंहा हनै माबाजोंसो बिमायजोंसो बानजागासिनो